কি কৰিব এতিয়া ষ্টিম নেকি হেয়াৰ টু ষ্টিম ন हेयर स्पा खालामनायावनो खानाय वाश खालामनायावनो स्टिमबो खालामलायनोसै नै खर'खौ खर'ना खानायखौ स्टिम खालामनोसै नै उखुन्दै ओंखारबाय नै नायदो मारै उखुन्दै ओंखारखो उखुन्दै ओंखारजोब्बाय মইজনাত এইটোৱে চবতকৈ পুৰণা পাৰ্লাৰ নেকি বঙাইগাঁও এৰিয়াত এখন অঁ চবতকৈ পুৰণা ओरैनो बङाइयावथ' बहुत पार्लारफोर दंसै गोदान गोदाननो ओमफ्राय बे बयनिफ्राय पुरानासिन आरोना गोदान थांलाबायनो बायो ओंखायनो 19 years ন অঁ বহুত আগৰে পৰাই জানো মই কেইটামান ছোৱালী আছে ইয়াতে শিকি পেলাই বেলেগত পাৰ্লাৰ খুলিছে নিজে অঁ আমাৰ গাঁৱৰ ওচৰতে এটা ছোৱালী আছে हराखै दासो फन खालामगासिनो गुमै खाले दासो हरगासिनो फन गुमै खाला फन हरबाय थादों बङाइगाव ओभारब्रिज আপোনাৰ पेटটো অকল দেখাইছে हेयर ट्रिटमेंट खालामफैदों खानायनि बिराद गाज्रि जाबायमोन खानाया ससे आंनिया आरो इयाव फैनानै बांसिन गाज्रि जाबाय मानो होनबा ओरैबायदि हाद्रि आरोना जोंनिया Rosita, किमान टाइम वीडियो लेंगे 40 minutes और सेकेंड स्टेप वो आते हैं सो फर्स्ट स्टेप को क्रीम को अप्लाई खालामनानै 40 minutes थानांगौ इनि उनावसो वाश खालामगोन फिर ड्राई खालामगोन इनि उनाव स्ट्रेट खालामगोन ना इनि उनाव फिर सेकेंड स्टेप क्रीम अप्लाई खालामगोन long process plus boring process এটা স্ট্রেট করব না স্ট্রেট করার পিছত আর একটা স্টেপ আছে সেকেন্ড পার্ট 2 সেকেন্ড স্টেপ বহুত টোপনি আহিছে আকর্ষিত না লাগে আকর্ষিত বনাই তো ফুল হয়ে যাবে সীমানা এক্সট্রা হয় আর যদি করবা করে দিই সেটি হবে কিছু নেই না নো ও এটা তো পেলে এটা আর সেটি সেটা রাউন্ড হয়ে যাচ্ছে अपना खूबसूरती बनाए रखने के लिए क्या क्या करना पड़ता है ना हमें फर्स्ट स्टेप बस ऊपर सेकंड स्टेप में क्रीम लगाना है क्रीम लगाने आ रहे लाइक 20 minutes 20 to 30 minutes only wash खालामनानै फिर ड्राई खालामनानै आरो स्ट्रेट खालामबावगोन बासो बे प्रसेसा जि बरिं जाबायलै आयो एथबां खस्थ' आरोना फाइनली आंनि खानाया स्ट्रेट जाखाबाय
नायदो स्ट्रेट जानायनि उनाव मानसिनि लुक्सआ बेसेबां बेलेग नुयो साबसिन नुयोना खिन्थु खैदिनमानियाव एसे टाकल बायदि नुगोन आरो दे ओमफ्राय बेनि उनावहाय हेयारखौ वाश खालामबा सिगांनि बायदि लुक्सआ फैफिनगोन फार्स्टआवहाय बिदिनो नुयो आरो माने खानाया बाथाबनानै थाजोबो नालाय ओंखायनो बिदि नुयो उनावहाय माने सानथामनि उनाव खानायखौ सुबा मोजां नुफिनगोन दायो खानाया एकदम एसेल' जानानै दं मा इसिबां खस्थ' हिन्जावफोरना नुवाखै स्टाइल बानायनो थाखायबो दाखालि आङो खानाय स्ट्रेट खालामफैदोंमोन सासे मादैनि पार्लाराव बङाइगावआव ना जास्ट लवार आसामनि खाथियाव ओमफ्राय सानथाम थानानै सुनांगौ नालाय खानाया ओमफ्राय आं सुनो मोनाखैमोन आरो सानथाम थाबाबो बेनि जाहोनावनो दिनैहाय हेयारखौहाय सुफैबाय आरो खानायखौ ना ओमफ्राय बिदिनो खानाय बोनायनि प्रसेसथ' बिदिनो आरोना फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप मोननैखौबो खालामजोबनांगौ होमबासो मोजां जायो ओमफ्राय बेनि उनाव सानथामनि उनाव खानायखौ सुफैनांगौ आरो दायो क्रिम एप्लाइ खालामगासिनो কিমান দেৰিলৈকে ৰাখিব ক্ৰীমটো এপ্লাই কৰি পেলাই 15 মিনিট তাৰপিছত ধুই দিব ন ধোৱাৰ পিছত আৰু কিবা প্ৰচেছ सुनानै आरो खानायखौ ड्राइल खालामनांसिगौ होमबानो जोब्बाय आरो प्रसेसा बेनि उनावहाय जों एनि टाइम सुनो हासिगोन गावनि गोसो बायदि একচুৱেলি চুলিটো নিজেও ধুব পাৰি ন নিজৰ ঘৰত কিবা ডিফাৰেঞ্চ হ'ব নিজে ধোৱা আৰু ইয়াতে ধোৱাটো অলপমান ন আগতে মই নিজে ধুইছোঁ সেইটো কি কৈছিলে আপুনি সেই ক্ৰীমটো সেই মাস্কেদি মই নিজে ধুইছিলোঁ আগতে स' खानायखौ बोनायनि उनाव गावबा गाव हारसिंबो सुनानै लानो हायो आरो ना कन्डिशनारफोरजोंहाय ओमफ्राय बिदिनो सुनानै लाबानो जाबाय गावबा गावबो जुदि पार्लाराव थांनानै खानायखौ सुफिननो हायाबा आरो ना आं बङाइयाव दंफैखायोमोन नालाय ओंखायनो इयावनो सुखालांनोसै होननानै सुनाय जाबाय आरो स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनिल'नोमोन मालिकआ बर'सो मादै जोंहानि ओमफ्राय आगोलनिफ्रायनो फैबाय थायो इयावहाय आरोना आङो चल होमबा बाय बाय दोनसै